हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरबाय गोजोनथोंसै मानो होनब्ला लोगोफोर थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै मिथिखाबाय जानो हागौ अब्लाबो थानो हायाखिसै आरोना गोसोआ बुंथारनोसै होननानै भिडिअ लाबोबावबाय आंनि चेनेला नोंथांमोननि अननायजोंनो 1K कमप्लिट जाबाय बिनि थाखायनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बयनोबो जासिहरबावबाय आरोबाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ बिदिनो फोजौलांबाय थायो आरो अनसायलांबाय थायो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायो बिदिनो आरोबाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ फुरा बिजिरो आरोना नायो आरो नायनानै लोगोफोरनोबो शेयार खालामलायो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ साबायखर जासिहरो गोजोनथोंसै ना मा बुङो नोंसोरबो बुंहरदो दे एसे गोजोनथों बुंहरदो दे माबाफोर बुंनोबा बुंदो दे 1K कमप्लिट जानायनि आं मोनसे बुंनो सानदों बाबानि चेनेलखौ अननानैहाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो आं बेनोसै खावलायनाया आरो नोंथांमोना जेन' आरोबाव बिदिनो फोजौलांबाय थायो एबा अनलांबाय थायो आंखौ आंनि मोखांखौ नायनानै जेन' नोंथांमोना आंनि चेनेलखौ अरायसम जेन' शेयार खालामलायो लोगोफोरनो एबा नायज्लायो नोंथांमोन नङाब्लानो आंनि चेनेलाबो बेबायदि जानाय नङामोन 1K कमप्लिट जानाय नङामोन अब्लाबो बेनिखायनो नोंथांमोनखौ मा बुंबावनो जेन' आंहाथ' जेबो गैजाया नोंथांमोननो हरफिनो जेन' नोंथांमोनाबो बिदिनो इउटुब चेनेल खुलिनानै बिदिनो भिडिअफोर हगारो आरो बिदिनो खावलायनायजों लोगोसे जेन' जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामहरफिनो हानायफोरबायदि ना मा बुङो आरो मिनिफैसो नंबाय नै बेबो आंनि फिसाजो बेबो आंनि फिसाजो सानैसै आरोना नोंनि मा नाम बेनिसा नोंलाय जसमि आच्छा गोजोनथोंसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला अननानै ओरैनो नायनानै दाथां लाइक खालाम आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो बाय